जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां। मानोना हौवाया मालाबाबो हाबा जाया, हिनजाव मानसियासो हाबा जायो। हौवाया मालाबाबो हाबा जाया, हिनजाव मानसियासो हाबा जायो। जायनि जाहोनाव हिनजाव मानसिया, सिख्ला मानसिया गावनि हौवाखौ सायख'नानै लानो गोनां जायो, बेखौ बासिनानै लानो गोनां जायो। आरो बिनिखायनो हौवा बासिनायाव गावनि गोसोनि मोजां मोननाय, गोसोनि अनजालु, गोसोनि रजेखौ सायख'नायाव माब्लाबाबो गोरोन्थि खालामनो नाङा। गिबियावनो बे हौवानि सिनायथि, बिनि मुं, बिनि थं, बिनि एड्रेस, बियो मा मावो, बे सोरनि फिसाला, थ' बेखौ मोनथिनो थाखाय जोङो गामिनिफ्रायबो न' खाथि खालानिफ्रायबो जोङो सुलुद लानांगौ। लाइमोन माखासे दिनैनि लाइमोन सिख्लाफोरा बे खामानिखौ मावनो गोनां दं। माने जुदि बे खामानिखौ नोङो जुदि मावा, नोङो खालि इन्जयखौल' नागिरोब्ला, खालि इन्जय खालामनोल' थाङोब्ला, जुदि बेफोरखौ बावगारजोबोब्ला मोनसे समाव नोंखौ इउस खालामखांनायनि उनाव जुदि बिनि मोजां गाज्रिखौ मोनथियोब्ला, बे हिनजाव गोनांखासो, बेहा ओरैबायदि दंखायोनो, ओरैबायदिनो ओरैबायदिनो बायदि बायदि हेन मोनथियोब्ला, मोनथिनायनि उनाव जेबो खामानि जाया, माने जेबो फायदा जाया। थ' बिनिखायनो सिगाङावनो बेखौ सिगांग्रो नायबिजिरनानै नागिरनानै लानाया जोबोद गोनांथि दं, माने बिजिरनानै लानाया। जोङो उनाव मिन्थियोब्ला मा जायो, उनदाहा खालामनो गोनां जायो, जों फस्थायनो गोनां जायो आरो गावखौनो जोङो दायनिगिरि बायदि साननानै लाफ्लाङो। थ' बिनिखायनो जोङो गावखौनो दायनिगिरि बायदि सानफ्लाङो, गावखौ जेननाय बायदि फिलिंस खालामो, गाव जेबो बेसेन गैयै बायदि गावखौ फिलिंस खालामनाय मोनसे बेबायदि जायो। थ' बिनिखायनो बुंदों, जिउआव जोङो खालि देरहानोल' नाङानो, जोङो माब्लाबा जेननोबो गोनां, जोङो जेननांगौबो। माने जिउआव जोङो खालि देरहानायनि रंजानायखौल' जोङो लाबा जाया। जिउआव जोङो फेल जानाय जेननायखौबो जोङो हेन्डेल खालामनो सोलोंनांगौ। जोङो खालि देरहाबाय थायो, देरहाबाय थायो, माब्लाबा जुदि जेनोब्ला बेखौ हेन्डेल खालामनो हाया जायो। खिन्थु फिसा फिसा माबायाव जोङो जेननायखौबो जोङो हेन्डेल खालामलांबाय थानो सोलोंनांगौ। जायनि जाहोनाव माब्लाबा अकस्मात जुदि जेनोब्ला, बै मानसिया सोरजोंबा इनसाल्ट खालामजायोबा, सोरजोंबा लाजि फोनांजायोब्ला, बै मानसिया हथास जायो आरो गावखौ मैल' गैयै, बेसेन गैयै बायदि साननानै, गावनि जिउखौ बेसेन गैयै बायदि साननानै, लाजिनायजों गोसो हमथानो हायियाव बियो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजायो। थ' बियो माब्लाबाबो बे लामा नङा। माने जिउआव गोबां बेबायदि जेंना फैगोन, गोबां जेंना फैगोन जिउआव। आरो नों बै जेंनाजों जेब्ला नोङो मोगा मोगि जानानै, नोङो मोगा मोगि जाया, नों बेजों जुजिया, अब्ला नोंखौ बे जेंनाया मन'ग्लाबगोन आरो नों बिनिफ्राय एरायनानै बारग'नो हानाय नङा। थ' बिनिखायनो जोङो जुजिनांगोन आरो बे जेंनाखौ जोङो सल्भ खालामनो नाजानांगोन। आरो जेब्ला गुबुना नोंखौ लाजि फोनांदोंबा, नों गावखौनो मटिभेट खालामनांगोन, गावखौनो नोङो थुलुंगाखां होनांगोन, गावनो थुलुंगानांगोन। गुबुना थुलुंगा होआब्लाबो नों गावनो थुलुंगाखांनांगोन, अब्लासो नोङो थांनानै थानो हागोन आरो जिउआव। दा बेनिखायनो दाखालि बावै जि इन्सिडेन्ट जालांबाय, नोंथांमोना बयबो नुखाबाय। बे हिनजाव मानसिया सोङा हवा। बे हिनजावसाखौ थाव थाव सोबानायखौ बयबो नुखादों, नङा होमबा? थ' बियो जोबोद गोरोन्थि जादों। खुनु सोंनाय गैया, खुनु बिजिरनाय गैया, बे हिनजावसाखौ थांनानै सोबानाय जादों माने। थ' बियो जोबोद गोरोन्थि जादों, जायनि जाहोनाव गोरोन्थिखौ जोङो गावनि हौवानिसो गोरोन्थि बियो। बे हौवानि पिकसारखौ नाय, ओरैबायदि सेंग्रा, ससमा गाननाय, गारि मथरनिफ्राय ओंखारनाय, ओरैबायदि सेंग्रा, बेखौ सोर हिनजाव दं होननानै सानगोन? दा गोरोन्थिया बे नोंनि हौवानिसो। हायोब्लाथ' बे नोंनि हौवाखौ सोबानांगौमोन। नाथाय बै आइजोआ हौवानि गोरोन्थिखौ नुवासै। बेबायदि लाइमोन हिनजावसानिखौसो गोरोन्थि नुबाय। बे समाव नैबे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखिया बेनो, मानोना आङो बै हिनजावसानि मोनसे पस्ट नुदों। बे हिनजावसाया लाजिनानै बे पस्टआव लिरदों, आङो थांनानै बेबायदि बदनाम लानानै आङो बोरै थांनानै थानो हागोन? दायखौ हौवानिखौ नुवासै, खिन्थु आंनिखौसो नुजोब्बाय। खिन्थु नैबेबायदि माने दुखु मोननाय फोरमायदों आरो गावनि जिउखौनो फोजोबनानै लानो नाजानायखौ जोङो नुदों, थांखि लानायखौ जोङो नुदों। थ' आं बे समाव खावलायगोन, बेबायदि समाव नारभास जानो नाङा। नों गावखौनो एकदम थुलुंगा होनांगोन। गुबुना थुलुंगा होआब्लाबो नों गावखौनो थुलुंगा होनांगोन। गुबुना नोंखौ लाजि फोनांदोंबा नोङो गावखौ नोङो लाजिनो नाङा, लाजि गुसु जानो नाङा। नों गावखौनो थुलुंगासो होनांगोन। थ' बिनिखायनो जिउआव गोबां खैफोद फैगोन, गोबां जेंना फैगोन आरो बे जेंनाजों जोङो मोगा मोगि जानानैसो जों थांनानै थानांगोन। नाथाय जेंनाखौ गिनानै, लाजिनानै, उरसोनानै थाखोमानानै, गावखौ लोरबां खालामनानै गावनि जिउखौ, बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लानायानो मोनसे सुस्रांनायनि मोनसे लामा नङा। आं बेखौ बिनानाव हिसाबै खावलायदों दै। नोंनाव कुवालिटि दं, नोंनाव गुन दङ। नोङो दाया नोंनि नङा, दाया बै माने मानै हालिसे बै मानसिफोरनिसो, हौवा आरो हिनजावनि। हिनजावनियाबो गोरोन्थि जादों आरो हौवानियाथ' 100% गोरोन्थि जादों। थ' बिनिखायनो नैबे लास्ट मुभमेन्टआव जिथुनाखि जि थांखि लादों, बेयो गोरोन्थि आरो बेबायदि खालामनायनिफ्राय जाहाथे बे बिनानावा गोजानाव थायो, गावनि जिउखौ फोजोबना लानायनिफ्राय गोजानाव थायो। थ' बेबायदि जायोब्ला जिउआव माब्लाबा सोरगोआव सहैनाय नङा, सोरगोबास मोना होनना बुंदोंना, हामा बेबायदि खालामनो। थ' आङो जोबनायाव बेखौनो खावलायबाय आंनि, जाहाथे नैबे बिनानावा गावनि गोसोजों गावनि गोसोखौ दाद खालामनानै, गोरा खालामनानै बै मानसिखौ फेजेननोसो नाजानांगौ आरोना। थ' गोजोन्थों, thank you.